र' हिनजावा ओंखाम संहैबायना संहैयाखै नायनि र'। फिसाजोबो दङ माथो। बिबारसो थांनाय रखम मोनदोंमोनलै ओरैनोबा थांबाय थादोंमोन दालाय मानोथ' थाङाखै। फैसाखौबो पकेटावनो दोनखादों र'। दा हिनजावनि बेगाव सिरि सिरि सोहैना दोनबानो जाबाय। फैसाखौबो बुरजा लाखादों र'। दा हिनजावनि बेगावसो बोरै दोनहैनो। फैसाखौ दोनखुमानाय टाइमावनो जुदि हिनजावा नुयो होनबानिया मा जागोन। र' ओंखाम संहैबायना सङाखै नायहैनि र' सिरि सिरि। मा ओंख्रि संनाया हामगोन? दालि आलु पटल गासिबो दंजोबो र'। दालि संनानै पटल आरो आलुखौनो एवनोसै खोनालै आङो। लाइमोन आइया पटल फ्राय मोजां मोनसै जोंहा। पटलखौनो एवनोसै आं मोजां मोनसिगोन गथ'आ। बेफोर ओंख्रिखौथ' जोंफोरो मोनजानायानो नङामोन। दाखालि बिबारिया जोंफोरनो फैसा होनायखायसो। बिबारिया मा एसे अनसुलि मा एसेबां मोजां। आंसो बेसेबा गाज्रि। सानसेखालि जोंहानाव बिनि फैनायावसो थाइसेबो हरजायासै जोंफोरजों। आंबो मा एसेबां गाज्रिमोन। फैसा थालायनानैबो हरासैमोन आङो। मा एसेबां गाज्रि हिनजाव आङो। 10 थाखा हरबाबोथ' जायोमोन। थेवब्लाबो दे बिबारिया बेफोरखौ जेबो हमना थायाखै। आरो बिबारिया जुदि फैसा होआमोनबा जोंफोरा आलासिनो मा जाहोगौमोन माखौ जाहोगौमोन। ओंखाम संनो फैदों खोना र' हिनजावा। नङाबा सोंफ्लानि र'। ओंखाम संनो जायाखै नामा नोंहा? संनोसैयानो र' बिफा। मा ओंख्रि संगोन मा ओंख्रि सङा बेखौनो सानगासिनोमोन आङो। दालि दङबा एसे दालिखौनो सं आरो। बिफा बेखौनो संनो सानदों र' आङो। बिफायालाय दिनै उखैसोबाय नामा? उखैबाय थाबैनो सं। संनि र' बिफा। संनि र' नङा दानो सं। उखैसोबाय आंखौ थानो हाला आङो। आरो नोंनि फिसाजोआ अबाव? फिसाजोखौबो लाफानो हाया संनायाव? दङ बियो उन्दुदों खोना। मा बिलाय उन्दुलाय जालायल'। इसे खामानि मावनो होनांगौ फिसाजोखौबो। जयै उन्दै जाहोबाय थासिगोन नामा फिसाजोखौ? ओंखाम सङा दे। बै मैगंफोरखौ हाफ्लेनो होनो हाया। थां फिसाजोखौबो लिङै थां। थाबैनो जानाय रखम। जागोनलै बिफा नै दसेनो जागोन। नै संनोसैयानो आङो। आं बेफोरखौ जेबो मिथिया। थां फिसाजोआ लिंना लाय थां। सानैबो इसिङाव खामानि मावबाय थाबा आंहा बेसेबा चान्स मोनखागोन। खामानिया दिनैनो जागोन रखम मोनदोंलै आङो। फोजोंसार सनाखौ दिनैबो कल खालायनायनि र'। दिनैबा रिसिभ खालायगोन ना खालाया? रिसिभ खालायाबाबो हरबाय थागोन आङो हरबाय थागोन। जुदि रिसिभ खालायाना ओरैबायदि फन खालायबाय थागोन आङो बार। रिसिभ खालायनो बाध्य जालायगोन बियो। रावबो गैयाथ' खाथियाव। गैया र'। होनिसै कल खालायनाया। हेलौ मा खालायदों? दङ ओरैनो। मामोन? मामोन माने आं नोंखौ गोसोखांबाय नालाय बेनिखायनो कल खालायबाय आरो। नानि सोर मार नोङो मोजाङै खिन्थानाय। आङो बुंबायना आंनि मुङा लेनिया होननानै। सिनाय हायालै आङो रं नाम्बार जादों। रं नाम्बार जायाखैलै। नोङो आंखौ नुबानो सिनाय हाखागोन। खोनासं आं नोंखौ एबार मोजाङै बुंदों दे। नोङो सोरमार? लेनियालै आङो लेनिया। एसेबां बुंबाय थानांगौ आरो नोंखौ आङो। दे होनबा रं नाम्बार दोन। दाननासो होबावबाय। आरो खेबसे खालायबावनि र'। आरो दानना होबावबाय। आरो खालायबावनि र'। खालायबाय थागोन आं नोंखौ। आरो दानना होबावबायलै। आरो खालायबावगोन आङो। ब्लक खालायना दोनबाय आंखौ बालनि। आइया एमान नेथ्रा रखरा आंखौ ब्लक खालायना दोनबाय। नोंखौ गारा आङो। एबार आंनि जिअ' नाम्बारजों कल खालायहरनि र'। बेलेन्सबो गैया माथो। सोनो थांनि र'। एसेबां मोजाङै उन्दुना दङमोन आंखौ मानो फोजानाय आयै? नै नोंसा नोम्फायानो ओंखाम मोनजाया जाजानो गिनानै नोंखौ फोजानो होदों। मानो आयै? नोंबो मालाय एसे एनै मावफाना होनांगौनो। बेनिया खालाय बिदिनो दे।
आंखौल' नोजोर होबाय थाखायो ओरैनोबा फोजाया नोंबो दिनैलाय मानो फोजानांगौ देनाय एसेबां मोजाङै उन्दुलांदोंमोन नोंसा नोम्फायानो फोजानो होदोंलै आइ फिसा आं फोजाया सानदोंमोन एकदमबारे ब्रा ब्रा फोजानो होथारदों नोंबो मालाय मावफानांगौनो देलाबो मा मावनांगौ आङो उन्दुफिनहैगोन बेलेग जेबो खामानि मावाबाबो जागोन दे आइ फिसा मैगंखौ हाना होबानो जागोन देलाबो मा मैगं हाना होनांगौ मा खारै उन्दुनो ओंखारसोदो आंखौ आलु पटल एसे हाना होबानो जाबाय एवना होगोन आङो बेखौनो देलाबो उन्दुनो ओंखारसो र' दसेनो जागोन र' एसेल'सो हानांगौ बेनो सानस्लै थाख्ला थांदो माखारै मावहैदो खामानिखौ माखारै आयु मार गोसाथार अखा फैगोन खोमा दिनै बेसेबा मोफ्लामसोदो ओं आब' मार गोसाथार फैखागोन अखाया ओंखाम ओंख्रिफोरा जाजोब्बाय र' मोनजोब्बाय दानो संखाना दोनखाबाय ओंखामखौ आब' ओं गायदे आगै दायो अखा फैबा ओंखामखौनो संनो हानाय नङा बेनिखायनोथ' ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना दोनखाबाय आङो ओमफ्राय गामियाव हाजिरा नागिरनो थांनाया मोनबायना मोनाखै आब' मोननाया मोनदों र' दा गाबोननो फैनो गोनांमोन दा अखा हाबा फैनोनो हानाय नङा खोना ओं अखाया साननैसो फैयाबाबो जायो ओंलै गायदे फैयाबा हामगौमोन न'खौ फाहामखांनायनि उनाव फैबाबो जेबो नङामोन आब' अखाया गामि खाथिसिम मोनफैबायानो बेसेबा गोसा फैखादो अखायानो दा मा जागोन आब' अखा फैबा जोंफोरो बोरै ओंखाम जागोन माबा नङाबा खान्था सारायफोरखौ गासैखौबो बेयावनो लांजोबनि बावदोसोमोन आङो बे थाग्रा न'आवनो जानो हागोन माथो ओंखाम ओंख्रि गासैबोथ' मोनजोबखाबाय जेबो टेनसन गैथ'ला दे दा दिनैथ' टेनसन गैथ'ला र' दा गाबोनो जुदि अखा फैबाय थाबा अबाव ओंखाम संगोन आब' बे उन्दुग्रा न'आवनो संनांसिगोन आरो गाबोनबो उफाय गैया बेखौनो खालायनांसिगोन आरो आयु बोरै मोख्राव खादो गिसोयो आङो बाला आंबो गिसोयो आब' दा अखा फैबाबो बारा जेबो नङा र' जेनथेनैबाबो सोलिनो हागोन उन्दुग्रा न'आवबाबो संनो हागोन देनाय ओंखामखौ जुदि बारहुंखा फैयो बेखौसो माखिबाय थादों आङो न'फोरखौबो बेसेबा गोबाव जाखाबाय फाहामिया बारहुंखा फैबाथ' न'फोरा बायजोबगोन जोंहानिया होमबाना जोङो अबाव थागोन जुदि जोंफोरखौ होसिनो जोंफोरो थैजोबगोन माथो गायदे आगै थैया दे मानो थैनो भगबान दङना आफा इसोर जोंफोरखौ एसेबाबो नायहरखागोन आं मिन्थिगौ नायहरबाथ' मोजाङानोमोन नायहरगोन दे आगै मानो नाया फै मोस्रोम जोंहा खान्था सारायफोरखौ लाबोजोबना दोननि आंबो थांनि र' आब' नाङा दे गायदे आगै हागोन दे जोंफोरो दे होमबालाय फै ओरैनोबाबो खामानि मावनो बाखासोदो आङो ओरैनो होनफ्लादोसो बिबारियावबा माइसिबा मोजांलै मोनसेबो खामानि मावनो होखाया बाला बेयावनो थाबाय थानोसो लुगैसोबायलै आङो बिबारि आब' लानायाव आरामसे रावबो रायनाय मानसिबो गैया जेबो बुंनाय मानसिबो गैया न'आवबाथ' टेव बेसेबां खोनासंबाय थानो नोङो बालाय लाङो खोनासंनोनो बेयावनो मोजां सिरखाना बिना सना अर उन्दुबाय गरबाय बेखिनियावनो दोननि दं जेरावनो मेरावनो दोननोबो हायालै आगै उन्दुग्रा न'आवबो सेरो एसे इस ओंलै आगै मा खालायबावनो उफाय गैया अखा फैबा जोङो बाल्थिं गोबायसो दोनो मालाय गायदे आगैला मोजां खोना न'फोरा बिदिनोसै आब' जोंहानियाबो बारा मोजां नङालै थेवब्लाबो अखा सेरा आरो दे जेबो नङा दे अबाव दोननांगौ आब' बिबारि आब' माथो बेदर लाबोगोन होनदोंमोनलै लाबासिनो मायो बेखिनियावनो दोन ओमफ्राय मा लाबनो दंबावो आमदानि फै आंलाय दहायनिफ्रायनो बेदरसो मोनजागोन होनना सानबाय थादोंमोन गासैखौबो लांजोब्बायना लांनो लागा जेबोथ' गैबावा ओहो गैला आब' बे बेदराल'सै नो लांनाय बेदरा आङो न'खौ एसे सिबना दोननि र' हर खोनासं आङो बेदरखौ एसेल' लाबोदों दे जोंफोर दनैल' जागोन दे खरसा खालायनो लागा फैसायानो बारा गैला
बेनिखायनो आङो एसेल' लाबोदों। जोंफोर न'नि मानसिफोरा दनैल' जागोन दे। नोंसोरो सानबाय थानाङा आरो। बाबुनोबो खोन्थादे सिरि सिरि। नङाबा सानबाय थागोन बियो आङो बेदरखौनो दनैल' होदों होननानै सानबाय थागोन। दे जागोन दे। बोरै मोफ्लामखादो मार बिखा थलक मोनखाबाय आङो। बेसेबा गोसा फैखागोन खोना अखायानो। एथनोबो गिनायसो मोनसोबाय आङो आरो बारहुंखाबो मार गोसा फैबा मा जागोन देनाय। बेखौनोथ' गिगासिनो र' आङो। ओंखामखौ जोंफोर थाबैनो जाना लानांगोन। बारहुंखाफोर फैबा आरो जानो हानाय नङा अबावबा। भगबान बोरै मोफ्लामबाय थादो। लाबो बेदरा माख्रै लांनि। थाबैनो ओंखामखौ जाना लानि जोंफोरो। रं नाम्बारफोराबो अबेनि नाङो फालथु नाम्बारफोरखौबा अबाव मोनो बिसोरसो मिथिसिगौ आरो। बिबारिजों रायज्लायबा खिन्थानांगोन र' आङो माबा खालायदों बिबारिया। फनखौनो खेबसे खालायनि र'। ना ओंखामसो संबाय थादोंबा। ओंखाम संबाबो रिसिभ खालायखायो बियो। जिखुनु फन खालायबानो रिसिभ खालायखायो आरो बियो। रिसिभ खालायालाफानो थाखाया मालाबाबो। आंसो मालाबा रिसिभ खालाया। र' खेबसे फनखौनो खालायहरनि र'। बेसेबा गोसोखांहरगासिनो आङो दहायनिफ्रायनो। मानसियालाय दिनै मबाइलखौ लायाखै ना मायो? र' खेबसे खालायबावनि र'। ओरैनोबा रिसिभ खालायो माथो दिनैलाय मानोथो खालायाखै? ना मायबाफोर गाज्रि मोनबाय आंखौ? दाथ' हरबो जाबाय न'आवनो दंखायो बियो। बेलेगाव थांबा बेलेग बाथ्रा, दा न'आवनो दङो। खेबसे खालायबावनि र'। अबाव थांमारदों मानसिया दिनै? गैया रिसिभखौनो खालाया। सानसेबो बिदि रिसिभ खालायालाफानो थाया। दिनै मानो खालायाखै? आंखौ मायबाफोर गाज्रि मोनाखै?